मोसाबावो गोलैगोन बेगा बेखौ मोनसे लानांगौ बेगा औ बेखौ लांनांगौ ना न'आव लांग्रा Mwnba dulu nama, Mwnba itu. Hey. Ya, Mwnba itu. Ada bayi tu. Nari, Ami. Yes. Mwnba itu. Này bị có lập vậy. Này bị bà muni. Awal. Towel sekolah langgra. Awal dah biar. Harti awal Saya lap ini yang se. Unboxing karo, unboxing karo. Kem sih kato. Ibu lompen manse. Ibu jangan ni. Ada ini? Ha. Saya ibu berai ni. अच्छा आजिखालि बोरायफ्राबो सेंग्रानि गस्ला गानो ओमफ्राय नैबे पाटियाला लंपेन्ट पाटियाला लंपेन्ट आंनि बे आंनि है बे मोनसे आंनि गोरलैया ओमफ्राय नैबे गस्ला मोनसेल' बेखौ लाबोबाय माने आङो एसे माने मोजां मोनदों बेयाव शपिं खालामनानै माने एसे माने खमबो मोनदों आङो खमनि खोथा नङा जिनिसा मोजां ओमफ्राय दामा एसे खम बायदि मोनदों आरो एक्सपेनसिभ नङा माने आं मोजां मोनदों बेखायनो आं गांनै गांथाम लाबोखाबाय मोजां मोननानै होनबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै दे बारा रायलायबाय थायासै आङो गान दामनायसो नालाय दे होनबा बयनिसिमबो थेंक इउ